बाथिखेब नौनोगोर सिगनाचार हाग्रा लामा बिसमुरिनिफ्राय जागायनानै गोजोननि नोगोर सिगनाचार हाग्रा जानानै सनाफुख्रि उल्टापानिसिम दावबायदों। गोसोनि बोलो आरो देहाखौ गोख्रोङाव लाखिनो नोजोरजों बोसोरफ्रोमबो आथिंजों दावबायनाय बादिनो देग्लायबो 25 जुलाइ 2024 इं खालार खालि बाथिखेब नौनोगोर सिगनाचार हाबग्रा लामा बिसमुरिनिफ्राय जागायनानै गोजोननि नोगोर सिगनाचार हाग्रा जानानै सनाफुख्रि उल्टापानिसिम आथिंजों दावबायो। बेनि उनाव दुगैस्रां लोबस्रां खालामखांनानै उल्टापानि शिब मन्दिराव फुजा खालामो। मख'नो गोनांदि बे दावबायनाय हान्जाखौ बोसोरफ्रोमबो दैदेनबोबाय थानाय बादिनो देग्लाय बोसोरनि आथिंजों दावबायनायखौबो दैदेनदोंमोन। बिसमुरि ओनसोलनि सानसुमै आरो बिसमुरि बिसिडिसिनि मासिगिरि सानसुला बसुमतारी बिथाङा आरो गासै 42 सा दावबायारिफोरनि गेजेराव 83 सा हौवाफोर आरो 4 आइजोफोर जाफुंसारै बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव ओनसोलनि सानसुमैफोर जेरै देबोरगाव ब्लक TCLCCनि मासिगिरि बुद्धदेब मुसाहारि, सुक्राम नार्जारी, बासबारि गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि रन्जित कुमार नार्जारी, बद्रानपुर बासबारि बिसिडिसिनि मासिगिरि खन्थाइमा नार्जारी, मालिगाव महनपुर बिसिडिसिनि मासिगिरि जयमन्त मुसाहारि, BP जोंलारि गेजेर फरायसालिनि लोगो फोरोंगिरि राजुकुमार बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। लोगोसे लामाजों दावबायनाय समाव लामायाव नांथानानै थानाय गोबां दाखोर दालाफोरखौबो फोसाबलाङो आरो ओनसोलनि गोबां सानसुमैफोर बिथांमोनाबो बाहागो लायो। गोनांथि दङ ओरै होननायलाय जोङो सानलाय हलाय खालामनानै जोङो 13 जनजों आगान सुरनाय जादों। बिनि उनावहाय 17 जन जानांगौ 18 जन, बिनि उनावहाय 22 जन आरो बिनि उनावहाय 27 जन आरो दिनैहाय 40 मा 40 जननि एसे बारा जागोन। दा कनफार्म नङा, 40 जननि एसे बारगोन। दा बाथ्राया जाहैबाय जोङो बाहाय धोरोमजों जेबो लोब्बा गैया। थेवबो जोङो सनाफुख्रिया बियो मोनसे हिस्टरिकेल एरिया, बियो जों बिसिम थांगोन। जायहा जे गोसो दङ बिसोर फुजिनो हागोन आरो जायहा जे गोसो गैया बे फुजिनायाव बे बायध'था नङा। खिन्थु मेन उद्देश्यआ जाहैबाय जोंनि देहाखौ राफोद खालामनाय। मानोना जोङो गोबां बोसोराव गोबां माने बेदर जायो, जोङो ओरैनो थायो। ओंखायनो जोंनि माबाफ्रा माने बडिफ्रा माने मा होनो बेखौ ब्लाड सार्कुलेशनफ्रा मोजां जाया। आरो दिनैनि बे खनसेनि गेजेरजों 24 किल'मिटार थाबायनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि बडिया एसे मुभ जायो, ब्लाड सार्कुलेशना मोजां जायो, बे असिलाखौ लानानै दिनै थाबायनाया बे। आसा खालामो नोंथांमोनहा डिसिप्लिनारि बा आब्रुथियै थाबायलांगोन, आल्टु फाल्टु जाहाथे फाव फेसन खालामा आरो रंजा खुसि देहाखौ फ्रि माइन्डआव लानानै थाबायलांनो हायो। बेखौनो आङो दिनैहाय बे जागायनायाव नोंथांमोननिसिम बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि जेनोखि सुंद' बुंनांगौ दङ बेखौ आं बुंनानै बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 22 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफारनि खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 4,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाज बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफोरानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, 95% लट फ्रि एजुअर गिफ्ट आरो गासिबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन।
आरोबाव मोनसे गुबुन मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। लोगोसे आबुङै मिथिबावनो थाखाय 6000399187 8822018193 जामबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।